खुलुमबाय गिबियावनो थै जायासै गलाब बिबार मोदोमनाय नोंनि सोलेर थै एक्टर फिल्मनि डायलगफोरबायदिसो जालाजोब्बाय Hey, खर' गाज्रि गथ' रुमखौ मा दाखोर खालामना लादों नोंलाय? लाइजामलै आफा लाइजाम लिरनो नाजागासिनो दं आं लाइजाम दानि जुगाव सोरबा लाइजाम लिरो सोरखौबा नों मोजां नुदों बुंना लाबानो खतम ओइ जोनाम बिनानाव देरा माया बिदि जानला मेला खोथा रायलायलाबायनो नाङा दे आइ नों सिरि थाथ'लाय मानो सिरि थाथ'लुदोब्रा आच्छा आफा नोंसोरो सोर खोन्थाया एफा गिदिर हाबा जानो गोनां फिसाला थानाय समावबो बिदि गथ'खांनो है नों मा नखथा नखथाखौ सानबाय थायो फाग्ला गथ' साला नाय नोंसोरनि खोमा गन्थं हानानैसो गारगोन आं आंनाव सोङा हसिया आलासि लिंहरदों ना नोंसोर बायजोआव ओंखारखायाबो आं समजों खारफा गथ' बुरिना थालांगोनबो जेबो अरजाया आइ बोरायना थानायाबोथ' गोबां दं नङाना बिसोरनिनो सोरबा सासेनियाव खारसनहैगोन आं फाग्लि बुंबाय थाना गथ' साया लानानै गोख्रै ओंखारबो बहा दं नों दं आरो सोरबा सिख्लानो मेसेज लिरगासिनो दंमोन ओइ बापरे जोंहा महाराजाया मालाय गोसथोलायनो रोंबाय सोर महारानिनो लाइजाम लिरगासिनो बन्धु दं सोरबा आंनि अननायखौ बुजिनो रोङै दे मानो फन हरामोन जोंनाव फैलाय आंखौ नायनो फैदों दिनै हैद नंगौना नङाब्रा मा जानला मोनला बुङो मानो नङा जालाबायनो गोख्रैनो जोंनि लांगोनासिम फैनानै गसंनानै थाफै आंनि गोसथोफ्लानाय बयफ्रेन्ड जानानै गोसथोनोबा थोथाथोब्रा मा थोख्लानो बेलाय ओइ बावदा बुंबाय थाना नोङो गोख्रै फै आइ मा जातनि सिख्लानि दासिमबो बुजिनो बिनो आंनि फिसाजोआ जोबोद लाजि गुसुथार मा मुं नानि फामि बर' आदै फिथाइया गोथावथार जादों फिथाइया दखाननिफ्रायसो लाबोनाय मादै बिदिनो जानला मानला बुंखायो बियो फिथाइया गावनो बानायनाय थाङाय नोंनि खथा सिङाव सानैबो सावरायहै मा सानबाय थाखो नानि हा जेबो नङा फै सिङाव दे होमबालाय आदैमोन आंबो दान्दिसे फरायसालियाव थांना फैनि औ थांनानै फैथां दाहाय ओंखामखौ गासिबो बेहायनो जानांगोन थाब फैब्लानो जाबाय जोनोम माखौ मुसुखा बायदि गसंबाय थाखो नोंलाय हैद सार फामिनि खोथाखौलाय मा बुंबावोब्रा लांगोनायाव आंखौ बेबादिनो गसंनानै थाबाय थानो थिनदों फाग्लि दे गसंबाय था दे आंनो जागायनोसै ओइ सेंग्रा बै खिरखिजों नायहरलाय मा नुदों लांगोनायाव मोनसे मुसुखा मुसुखा नङा फाग्ला बे आंनि बयफ्रेन्डसो नोंखौ जमनानै दं बुनो थाखाय लामायाव हा नंगौना नङारा नंगौना नङासो बुंबावदों दहाय नोंनि सेराव जिरायनाय मटा ताग्रा सेंग्राया नुवाखिसै नों बेखौ औ नुदों नोंनि बिदा जाखागोन बिदा बेबो आंनि बयफ्रेन्डसो आइया सानै मा सानै आरो साथामसो दंबावो आंना
आं अहायाना आइया माबायदि सिख्लालै जानाय नङालै आंजों ओइ आइया राफा जानाय नङालै बेवहाय थुदो सानै गोसोथोनाय दंनो सोर सेंग्राया लांबावगोन बे गथ'